गथ'फोरखौ बुथारजोबगोन होनना बुंदो आंनि न'खरखौनो बुथारजोबगोन होनदो होमबाथ' आंहा मोनसे एभिडेन्स नांगो बेनिखायनो आं बे एजाहारखौबो आङो होनाय जादो नोंथांमोना बे एजाहारखौबो जाहाथे कपिखौ नायोबा बुं जानो नोंनि वेल विशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बे बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बे स्कर्पिय गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिय आरो स्कर्पिय गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बे फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे एमसिएलएबो दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना दा आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन किन्तु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पयदे होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदो आंखौ आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदो आंखौ बेनिफ्राय आंबो आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला हा बुंनो गोनां जेबो गैया आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेर खोथा बे समावनो सासे माने खम बैसोनि सासे आइजोआ हाबना फैदो ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदो आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसिमथि थांदो लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरै होनना उनावथ' उपाय गैया आंबो गिबाय जियानो जा आं इनिफ्राय बासिना थांनांगोन आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन बे टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुबाय खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसनायावनो मोनसे कम्बल दङमोन बे कम्बलखौबो आङो खोबना लाबाय ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोना होबाय खाथियाव फैनो हाला ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय बिसोरो जों जा बुंगोन किन्तु नों बुंनांगोन नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ उनाव थांना थागोन ना थाया नोङो आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बुं ओरै होनना बुंबाय उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै माने आं सासे बिटिसि सरकारनि सासे एमसिएलए आरो बे खोन्थाखौ बिसोरो मिथिगौ उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ आरो बिनि उनाव आं मोनसे खोन्था बुंदो बिसोरखौ बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो उपाय गैया आं बे खोन्थाखौ बुंदो बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंहाथ' मबाइलखौ सेना लादो सेना लानानै बिसोरो उनाव बिसोरो एसे अपारेट खालायना नायनो रोङो उनाव मोनबा एकाउन्ट बियो दोङो बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावथारगोन बिसोरो उनाव बेखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायदो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन ओरै साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोरो होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो
आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बिखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपि नो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आइनगत आं बेबस्था लानो आं माबानो थाखाय आं बिखौ 2000 खौ आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो राङा नैबे मोनसे बा माने 50,000 नि again 50,000 again 1 लाख कमल मुसाहारि इनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि नोङो दिनै माहाजोन मानसि नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो नों सासे नोंनि रां दोङो दा नंगौ आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन गतिके बियो आंनि जेनेबा आंखो जोंनि किसुमान माने चक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो बै ग्रुपआ आंनिफ्राय 1 करोड़ रां डिमान्ड होदो बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय दिनै बे 5 माह समाव बिसोरो आंखो माने फन खालायो ए रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखो बुंबाय थायो जुदि बै 1 करोड़खौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन दा बेबायदि बहुद आंखो दाबि धमकी होबोबाय हादो बेबायदिनो आंबो बुङो आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय मानो होनबा नोंसोरो साननो हायो आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों दिनै आं राबार गायदो राबाराव पुरा फिथाइ मोना गय गायदो पुरा दा फिउचार प्लाननि कारनैसो बेफोरखौ आङो मावगासिनो दोङो आरो आं सासे एमसिएलए आं बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि सनितपुर माने बे जिल्लायाव जायो ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बे ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादों आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै दा बेबायदिनो आङो आरो बै जन्तु दुष्ट चक्र बे ओनसोलनिनो गतिके उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे आङो बै सासे एमसिएलए हिसाबै आङो दिनै सम होनो हाया मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना गिदिंना फैयो किन्तु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बेखालि बेयाव आङो मोना थांबाय थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो किन्तु बे एसे जुगाजुग जानानै आं बै खोन्थाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 खालार जानुवारियाव आङो थांगासिनो दङ मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखौ मोनसे ब्लुप्रिन्ट खालायदो आरो बे खालि आंखौ आंनि ड्राइभार आङो इखालि मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय नोङो थांनाङा दे आङो बेयाव हरसेया थानानै फैगोन मानो होनबा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो आं बेखौ नायनो गोनां जायो आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं खालि आं थांबाय ओमफ्राय बेबायदिनो ढेकियाजुलि टाउन बारनानै बे मना सेन्टार होनना बुङो अर्थात बातासिपुर स्टेशन बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो बे साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि गुफुर गारि मा गारिमोन आंखौ मिथिया बिसोरो आंखौ लाखिनो बुङो उनाव आं ड्राइभारखौ बुङो लाखिदे ओरै होननानै उनाव लाखिनाय उनाव बिसोरो 7 सेंग्रा ओमफ्राय 2 खम बैसोनि आइजो बिसोरो अखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभल्भार देखायनानै बेनि मासिखौ सियो बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना
आंनि माने खर'आव खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो आरो बे गारियाव सानै आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना हांदो लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन होनना ओमफ्राय आं बुंदो आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होदो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरैनायाव बिसोरो दिनै सिदा आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो किन्तु बेयाव आं এই रखम जादो जे आंहा कुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुंनो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बिखालफोरनिफ्राय बिना हो आंहा कुनु बेबायदि दिनै रां गोनां मानसि गैया आरो गतिके आं होनो हाला नोंसोर मा खालाय होननानै उनाव बेयावनो बे चेप्टारा बै रुमनि चेप्टारा जोबनाय उनाव बिसोरो जोंखौ आखौ लाना फैदो बे हाग्रायाव लांनानै बहुत खोन्था सोंदो जों मानसिया दिनै लाखआव बिल खालाया करोड़ाव खालायो नोंनिफ्राय 1 करोड़ बिदो 1 करोड़ बिदो 10 करोड़ाव बिदो नोङो माबा बियाखै गतिके नों जुदि होआबा जों फुटेजआव लाखाबाय भाइरेल खालायगोन सोरनि नोंनि सारा बिटिआरआव भाइरेल खालायगोन नोंनि नखराव हरगोन नोंनि समाजाव हरगोन नोंनि इमेजखौ गाज्रि खालायगोन आं बुंदो आंनि इमेजखौ गाज्रि खालामनानै नोंसोरा जेबो मुलाम्फा जाया बदनाम जागोन आङो बदनाम जागोन गतिके सैथोआ सैथो गतिके नोंसोरो जिमान खालाया आरो बिसोरो बे समाव बर' भाषायाव बुंबाय हादोंमोन आं बुंदो नोंसोरो लाजि गोनां खोन्था हारिनि मानसिखौ नों दिनैनि समावबो बेबायदि खालायो आरो जों खोनानोसो मोनदोंमोन दिनै आंबो दिनै बे जाथाया जादो आरो आं हारिखौ मोजां मोनो हारिनि मानसिखौ मोजां मोनो दिनै जि संगठन गैया मानो बेबायदि गाज्रि थासारियाव नोंसोरो दिनै रांनि थाखाय आं खोनादोंमोन बे बाटासि ओनसोलाव आरो मै मनासन्तार ओनसोलाव बेबायदि मोनसे चक्र दङ होननानै सोरबा ठिकादार फैयोबा बिसोरखौ बेबायदि फान्दाव खोलैनानै बिसोर रां लायो बेबायदि माने जाथाय खालायो गोबां खोनादोंसोमोन किन्तु दिनै आंबो जादों थारमाने बे जाथाय खालामनाया नोंसोरनो होनना लाजिदों आं दाबो जि जाबाय नोंथांमोना आङो 6 लाख रां होबाय आङो जेबो बेबस्था लाया हारिनि खाथिराव किन्तु आं खावलायो नोंसोर जाहाथे नोंसोरो मोजां थासारियाव थानानै जाहाथे खामानि मावना जा आंखौ खहा खालायगोन आं थैना थांगोन आं मोनसे दायित्व दङ आं दिनै गाज्रि थासारियाव थानानै खामानि मावा होननानै आं बुंबाय ओमफ्राय बेबायदिनो फैनानै उनाव हाग्रायाव हगारना दोनबाय हाग्रायाव हगारना दोननायाव ओमफ्राय आंथ' फिट जाबाय आं टटेलि कलाप्स उनाव आंनि ड्राइभारखौबो एसे फैनानै बियो आं गोलैना थाबाय माने घन्टासेसो उनाव बियो आंखौ फोजादो सार होनना ओमफ्राय आं बुंदो बहाय दिनै जोङो होनना हाग्रायावसो दंलै सार होनना बे खालि जुदि बियो मैदेर थायोमोनबा मोसा थायोमोनबा जोंखौ सेस खालायबायमोन किन्तु बे आनान गसाइनि अननायाव आंनि ड्राइभारा उनाव आंखौ बोखांनानै जोंनि गारियाव थिखांनानै ओमफ्राय आं बुंदो थौ माने बाबु जोङो थांबाय हानिसै बहाय मोनो नायनोसै होनना बेबायदिनो खुनु आइडिया गैया उनाव फैयै राङापारा स्टेशनाव जोङो बे स्टेशननि गेटखौ नुदो बै राङापारा स्टेशनखौ नुदो उनाव नुनानै आं बुंबाय राङापारा मोनफैबायलै ओमफ्राय बहाय लांनायलै जोंखौ होनना जों जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बुंनायसै उनावफ्राय राङापारानिफ्राय बै आर्मि केम्प जानानै जोङो ओरै आंनि न'आव 4टा बाजियाव मोनफैनानै जोंहा गासिबो उन्दुना दङ आंथ' जेबो बुंनो हाया बेबायदिनो उनाव सफैनानै उनाव बिसोरो आंखौ मोनसे खोथा बुंना हरदोंमोन खानथामनि गेजेराव नोंसोरो रांखौ होनोबा होआबा फुटेजआ भाइरेल खालायगोन आरो नोंनि न'आव थांनानै गावहैगोन दांखौ दा आंबो न'आव फैनानै नायनोसै मारै गावो ओरैना बेनिफ्राय बिसोरो जाना थांबाय जाथाया उनाव बिसोरो आंखौ
फनाव फन खालायदो आरो बिसोरो मेसेज होदो राङा बहाय सानथाम सम होदोंमोन ओरैना बे आं मोनसे फिननाय होदो आङो खुनु पयदे 1 करोड़ होनो हाया नोंसोरो 6 लाख होबाय नोंसोरो 6 लाख होबाय आरो नोंसोरो आंखौ डिस्टार्ब खालायनांला आरो नोंसोरो जुदि आंनि खोन्थाखौ मानियोबा किन्तु आङो आयेनगथा बेबस्था लाला आरो होननानै बुंबाय बेनिफ्राय बेबायदिनो नोङो नायना ला फुटेजआ होननानै बुंदों आंखौ बे फुटेजखौ आंनो हरबाय फुटेजखौ हरदों आं नोंसोरो बाय बै फुटेजखौ आं नायबाय नायनानै आं नायबाय बेयावथ' जेबो गाज्रि सिन गैया आरो बेयाव बै जोनाय सिनफोरा गैया ओमफ्राय हिनजावसाखौ आं जुमुदै गारना होदों बेबो गैया आरो बिसोरो गासैबो आरो बेनिफ्राय गैया आं बुंहरबाय बे फुटेजखौ लानानै नोंसोरो मा आंनि रिपुटेसनखौ गाज्रि खालायनो नागिरदो जेबो खालायनो नोंसोरो बदनाम खालायनो हायो किन्तु बे फुटेजआ नंखाय फुटेज होनना बुंदो आंनि गारिखौ बिसोरो जेराव माबानानै बे आंनि गारियाव बिसोरो आंखौ टर्चार खालायनाय समाव सीटफोरखौ गोलाव खालायना सब उरुनानै गारिनि अबस्थाखौनो माबा खालामना दोनदो बै हाग्रायावनो दोङोमोन ओमफ्राय जोङो उरुना ओमफ्राय एसे गारिखौ गारना गालांदो बेनिफ्राय बिसोर गंनै गारि दोङो खमसे खम 8-9 जनसो दोङोमोन बिसोरो मोनदो आरो बेयाव गारना गालांदो नालाय मोनदो बे रुमखौथ' आं मिथिला मोनसे मोजां बिसोरनिनो सोरबा रेसिडेन्ट जानो हायो टाउनथ' बे रखम जेबो गैया बै एसे लाइट साइड नुदो दा बेखौ आं मिथिया आंबो माने खुनु सेन्स गैयामोन किन्तु मोनसे मोजां रुम मोजां थासारिनि रुम दा सोरनि रुम आं बेखौ मिथिया बेखौ बै 1 करोड़खौ लानो थाखाय जाहाथे आं सासे MCLA हिसाबैबो जाहाथे आंनि इमेजखौ गाज्रि खालायनो थाखाय आरो टटेलि आंखौ थारमाने बै भिडिअखौ होनानै प्रेसाराइज खालामनानै होमबासो बे 1 करोड़खौ होगोन आरो बैबायदि जाथायखौनो बिसोर खालायबाय थायोनो किन्तु आंदो जाना थांदो उनाव बेबायदिनो बिसोरो आंखौ टटेलि माने हरो मबा 10 दिननि उनाव हरो रांखौ हर बेनिफ्राय आङो एसे नायबाय आं बै मना सेन्टार जानानै थाङोबाथ' आङो बेयाव सासे मानसिखौ आं सिनायबाय बिनि मुङा जाबाय गेरेमसा मुसाहारि बियो थिका सिका मावो आरो बियो मा संगठनबो लोब्बा दङ आं बेखौ मिथिया बेखौ आं सिनायबाय आरो बिनो लिड लायो बे जाथायखौ लायो आरो गुन्डागिरि खालायो बियो दिनै बै ओनसोलाव दिनै गाज्रि थासारि बैसोरनि थाखाय जागासिनो दङ बेनिखायनो आङो जेथिया बेयो आरो बियो मेसेजआ फैयो कमल मुसाहारि होननानै बे माबा बे वाट्सएपखौ बिसोरो बाहायो बेनिफ्राय बेयाव बुंहरबाय थायो रांखौ सोना हरदो जोंनो रां नांगौ 5 लाख हर आं थाइसेबो थाखा आं होनो हाया होनना रिफिउज खालायो बेबायदिनो आंहा प्राय माने 3 माससो आंहा सोलिगासिनो दङ उनाव लास्टआव बिसोरो बुंबाय नोंनि न'आव थांना गावफ्रुहैनोसै नोंनि न'आव थांना जों गावफ्रुहैनोसै आरो नोङो दिनै नोंनि जा सम्पति दोङो मिथिलाला नोङो बे बागानखौ जों थेर बेथेर खालायसिगोन होननानै बे बुंबाय उनाव आंहाथ' भाबिबाय दा फैनानै जुदि आंखौ गावफ्रुयोबा आंहा मोनसे दिनै एजाहारनि कुनु आङो बिसोरनि थाखाय आं लायाखैमोन उनाव आं मोनसे एजाहार कपि आङो बानायबाय बिसोरनि टटेलि काहानिखौ लानानै आं बे एजाहार कपि बानायनानै उनाव आङो ओमफ्राय डाइरेक्ट एसपि सारदो रायलायबाय उदालगुरि ओमफ्राय बिथांनो आङो गथायनायनि उनाव बिथाङा बुङो बे जाथाया जादो ढेकियाजुलियाव गतिके नोंथाङा बेखौ एसपि तेजपुरनोबो होनांगोन ओरै होनना बुंबाय उनाव बिथांनोबो आङो लोगो मोनाखैमोन किन्तु बिथाङाबो बुंबाय बेखौ जाहाथे वाट्सएपआव हर आरो बिथांमोना बिनि मोनसे राहा लागोन होननानै आंखौ बुंहरो दिनै बै आंहा फोथायनाय दोङो आयेनगत भाबे किन्तु आं आयेनाव होआखैमोन जोंनि मानसिया मोनसे बदनाम जागोन होननानै दिनै जोंनि मानसिया दिनैबो बेबायदि थासारि मावो गतिके आङो अननानै कुनु आयेनगत बेबस्था लायाखैमोन आं किन्तु आङो बाध्य जादों आंनि गथ'फोरखौ बुथारजोबगोन होनना बुंदो आंनि न'खरखौनो बुथारजोबगोन होनदो होमबाथ' आंहा मोनसे एभिडेन्स नांगो बेनिखायनो आं बे एजाहारखौबो आङो होनाय जादों बिथांमोना बे एजाहारखौबो जाहाथे कपि